बिग्राय थौ न'आव हिनजाव नोङो आंनि हौवाखौ बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय थानो हाया मिथिगौ ना नों लाजिया गुबुननि फिसायखौ नों गावगायनि हौवा खालामना लानो नोंथ' मिथिखागौ बिनिया हिनजाव दंखायो होननानै थेवब्लाबो नोङो बिग्रायजों मानो जुलि जानांगौ हा अरे बे बिग्राय नङा राजिबसो बे आंनि हौवासो नोंनि नङा मिथिगौ ना जानो हागौ नोंनि हौवाजों महरा एसे गोरोबो थेवब्लाबोथ' बियो बिग्राय नङाना बियो राजिबसो आंनि हौवासो बियो जानला मोनला बेफोरबायदि नों बुंबानो जागोन नामा बिग्राय नों मानो बेफोरबायदि नों मानो आंखौ सिनाया जाफ्लाबाय दङ थौ ना न'आव थौ आइया बेसेबां गाबबाय थायो नोंखौ गोसोखांनानै आरो अनसुलियाबो आंथ' माथा गरमसो जाबाय नों मानो बिदि खालामदों जोंफोरखौ हो मानि थाखाय जाहोना मा बिग्राय बुं अरे जेबो जाहोन गैयालै नोंसो आंखौ मानो बेफोरबायदि बुंबाय दङ आङो राजिबसोलै आं बिग्राय नङा प्लिज अननानै थां बेनिफ्राय बिग्राय नों खिन्थु बांसिन दिन्थिबाय थादों दे नोंबो मिथिगौ नों गावगायखौ बिग्राय होननानै आरो जोंबो मिथिगौ नों थगायना लाब गैया जोंफोरखौ मिथिबाय नों जुदि बिबारिखौ मोजांखौनो मोनामोनबा मानो जुलि खालामनायमोन फाप्पि साला नों बिदि हिनजाव लाना खारना थाफैदों ओमफ्राय आंहासो दाय जादोंमोन मिथिबाय बिग्राय थौ न'आव नोंखौ आइमोना नेबाय दङ थौ ना ओइ हिनजाव आंनि हौवानिफ्राय गोजानाव थाखा मिथिबाय आंनिसो फिसाय बियो बेसे बुंनांगौ खबरदार आंनि हौवाखौ जुदि नों लांनो सानो सोरो नोंसोरो हो सोरो ना नोंसोर मानसि फानग्रासो हा जानला मोनला फैनानै मालायनि हौवाफोरखौनो आंनि हौवा होनबानो जागोन नामा ओंखारलां बेनिफ्राय मिथिबाय औ मा आंखौ टेनसन होबाय थादोंलै नोंसोरो हा आं बिग्राय नङा मिथिबाय आं राजिबसो बिग्राय थौ मानो बिदि खालामबाय दङ न'आव थौ नों आइखौबो गोसोखाङा नामा आरो नों नोंनि फिसाजोखौबो गोसोखाङा नामा बिग्राय नों मानो थांखो बिग्राय बिबारि थांथो दे थांनो हो बेखौ नागारनाङा बेखौ बे बिग्रायखौ केसो फोजोंसार आं दा मा खालामनो बिनि गोसोआव जोंनि फारसे एसेबो अननाय गैखाला फोजोंसार बोरै एसेबां सोलायमारखो बे मानसिया औ बिग्राया गोबां सोलायबाय बेनिखायनो आं बुंदों बिबारि नों हागौबा केस हो बेखौ आं दा मा खालामो आं बिग्रायखौ केस होनो गोसो गैयामोन मानो होआ नोंखौ थगायदों बियो नों थाखानायनि उनावबो बियो गुबुन हिनजाव हाबा खालामबावदों मानो केस होनो गोसो गैया नोङो बेखौबो नों सान्थि मथे थांना थानो होनाङा लोगो मोना एसेबां बोसोरनि उनाव लोगो मोनबाय दिनै लोगो मोनबाय नाथाय मा बुंदों बियो आंखौ सिनायानो जों रावखौबो सिनायानो एथ' बिदि सोलायलांबाय नोङो बिग्राय आं दा मा खालामबावनो बिग्राय खोनादोंना फोजोंसार आंनि फारसेथ' एसेबो अननायानो गैला गोदान हिनजावखौसो बेसेबां अनखायो माथो बेलाय एथ' बोरै सोलायलांखो बियो फैसाखौथ' आं गान्दु सिङावनो दोनदोंमोन अबाव थांखो ओइ खोनादोंना खोनायाखै बिफा बिथिंजाय फैलाय मायो बिमा मा जादों बिफा फैसा 50,000खौथ' आङो गान्दु सिङावनो दोनदोंमोन नाथाय फैसा 50,000 गैला मा होनदों नोङो बिमा नोंलाय गान्दु सिङावनो दोनखादोंमोन माथो बेनोथ' गान्दु सिङावनो दोनदोंमोन आङो बेसेबा नागिरबाय मोनाखै आङो नोङो अबावबा दोनफ्लांदों खोमा बिमा मोजाङै नागिरनाय गैला बिफा आं बेसेबा नागिरखाबाय गैलायानो बिसनाखौनो आं गासिखौबो बोग्लाना नायजोब्बाय गैया आलमारियावबो नायबाय ड्रयारफोरावबो नायबाय टेबोलफोरावबो नायबाय गैया बोरावबो गैया माबा बाक्सुफोराव नायनाय गद्रेज आलमारिफोराव गासिबो नायजोब्बायलै बिफा गैया आं बोरैबा मोनबाय एसेबां नागिरबाय मोनला आंलाय सानदों नोंसो बबावबा दोनबाय नामाय होननानै आंथ' फैसाखौनो दांखायाखै मा जामारखौ आसलथे फैसायालाय मोनाखैबा रावबोथ' फैयाखै जोंफोरनि न'आव फैयाखैथ' रावबो सोर फैनो थांनाय नोङो बिहामजोनियाव मोजाङै सोंहैनाय र' सोंहैनि र' आङो फैखायाखैलै रावबो फैखायाखै से 50,000 मानि फैसायाबो खमबो नंबावा 5,000फोरबाबो एसे बेलेगमोन 50,000 मानि बोरै गोमानांगौ जाखो देनाय थां नोङो बिहामजोनाव सोंहै बिमा जोंफोर गैयाव सोरबाफोर फैदोंमोन नामा होननानै सोंहैनि र' बिफा गाज्रिसो मोनगोन ना मायोबा दा माखौ सोंबाथाय माखौ गाज्रि मोनलाबायनो बिसोरलाय मोना मानो मोननो थां सोंहै थां आं सोंगौमोन नाथाय थांनाय नोंनो सोंहै थां
आं सोंबाथाय एसे बोरैबा जागोन ना खोथाया थां नों सोङै औ र' सोङैनि आङो मा जामारखौ 50,000 फैसाया अबावबा दोनफ्लांना लायाखैथ' र' आंबो नागिरनो र' मोनफ्लांबायनोबो हानाय सम सम बिबो दोननानै बावोना धै बोरैबा मोनबायलै आंबो इसेबा बेलेग खोथामोन 50,000 मानि अबाव मोननांगौ दानियाबा धै नागिरनि र' इसे बिहामजो औ बुङायै बिहामजो जोंखौ डक्टरनियाव थांनायाव सोरबाफोर फैदोंमोन नामा जोंहानियाव गैया रावबो फैयाखै मानोमोन बिहामजो आं गान्दु सिङाव 50,000 फैसा दोनदोंमोन दा बे 50,000 फैसाया गैला गोमाना थाबाय आयौ हाबाब मा बुंदों नोङो बेफोरखौ आयै 50,000 फैसा गोमादों बोरै गोमाखौ माथो रावबो फैयाखै कुकुलुकुआबोथ' न'आवनो गैखाया आंजों आबैजोंल'सो न'आव दंमोन आंथ' नोंसिनि रुमाव हाबखाया आयै बिहामजो नोंखौ बुङाखै आङो सोरबाफोर हाबदोंमोन नामा बुंनाय औ हाबदोंमोन आयै आबैयासो हाबदोंमोन बिनि अनगाथ' रावबो हाबखायाखै माने रावबो फैखायाखैयानो जोंहानाव दिनै आलासि उलासा बिथिंजाय गामिनि मानसि रावबो फैखायाखै आंबोथ' आरो हाबखायाखै आबैयाल'सो हाबदोंमोन मा बिहामजो आइया हाबदोंमोन जोंनि रुमाव औ आयै आबैयासो हाबदोंमोन न'आव बिनि अनगाथ' रावबो हाबखायाखैमोन फैसाखौ अबाव दोनदोंमोन आयै मोजाङै दोननांगौ दा गोमाबायना इसेबां 50,000 मानि गान्दु सिङावनो दोनखादोंमोनहाय बिहामजो आंबो आरो बिदि सानाखैना रावखौबो सन्देह खालामखायाखै आरो जोंनि रुमाव रावबो हाबखाया गामिनि मानसि फैबाबो ओहो गामिनि मानसिफोराथ' फैखायाखै आयै आंल'सो दंखायोमोन कुकुलुकुआबो दिनै न'आव थांदों दाबो सौफैयाखै आबैयासो हाबदोंमोन आयै अबावबा दोनफ्लांदों खोमा नों आयै मोजाङै नागिरदोंना नागिराखै गैया बिहामजो नागिरनो गोनां जायगायानो गैला नागिरजोब्बाय आङो गाज्रि मोनाबा मोनसे खोथा बुंनो दे आयै रावबोथ' हाबखायाखै न'आव आबैनि अनगा ना आबैयासो माने आबैया सोरबाफोर खावनोबो हानाय होननानै अबावबा सोना दोननोबो हानाय सोंहैनाय बिनियाव माने अबावबा दोनखुमानोबो हानाय बिदिबो जानो हानाय रावबो हाबखायाखैबा न'आव बिहामजो गैयाहाय आयै रावबो हाबखायाखै आरो आंबो खामानिसो मावना दंखायोना माथ्र' आं आबैखौल'सो हाबनाय नुदोंमोन थांनाय आबैनाव सोङै थां आंनिबा आबैयानो लादों दे लादों माने अबावबा दोनथ'दों खोमा आरो थां सोङै थां आयौ हाबाब आइ बिखुनजो आंखौ सोख खालामाखैथ' सोख खालामबालाय मा जानोसै आंखौ सोरबा नुदों नामा बिसिनि रुमाव हाबनाय आंखौ माने जों बोराय बुरिखौथ' रावबो नुवाखैना बुरिखौसो जोंफोर नुदों होनबा फैसाखौथ' खावनाया जोंनो खावदों र' थेवब्लाबो बुरिखौसो दाय हमना होनांसिगोन माथो आंनि पति परमेश्वरा दाबो सफैला बिथिंजाय फैसा 50,000 गोमानायनि दावराव जागासिनो सफैनांगौ बियो थाबैनो दाबो टेनसन गैया दे मानो होनबा आंहा बुरिखौ होनना दोनखाबाय बिसोरबो बुरिखौनो हमखागोन आं मिथिगौ मानो होनबा आं बुंखाबायना गामिनि मानसिफोर रावबो फैयाखै आंबो हाबाखै होननानै सरि आइ बिखुनजो सरि नोंसोरनि फैसाखौ जोंनो खावदों खावाबाबो जाया जोंफोरनो फैसा नांगौ गोबां नांगौ गारि बायनो मटर बायनो गथ'फोरनो मोजां जाहोनो गानहोनो बिदिनोजाय गिदिर फरायहोनांगौ जोंहा बेनिखायनो नोंसोरनिफ्रायनो खावनांगौ जादों आरोना आरो बिदिनो खावलांबाय थागोन दिनै 10 थाखा गाबोन 20 थाखा बिदिनो मथा मथि 10 लाखसो खावनांगोन आं बुंदोंमोन ना आयै बिग्राया थांनानै दं होननानै आंनि आबाया थांना दंमोन आं दिनै गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनदों बिहामजो नाथाय दुखुबो मोनदों बियो न'आव मानो फैया मा जोंफोरखौ गोसोखाङा ना मायो आरो बियो पाप्पिया मानो गुबुन हिन्जाव हाबा खालामबावनांगौ हिन्जावानो दंखायो गथ'आनो दंखायो र' आं बेखौ मालाबा लोगो मोनबा सोबागोन आं बेखौ आरो साला बियो सिनाय हायासो जाफ्लादोंना बिहामजो आंखौबो ला नायगोन आङो आंखौ बियो बोरै सिनाय हाया होनना बुंनो हायो मा जामारदों आबाया एसेबां मोजां गथ'आ मानो बिदि जानांगौ फैसा दिहुननो थांनाय मानसियानो हिन्जावसो लाना खारना थाहैबाय आरो मानो सिनायै जाफ्लायो बियो आयै जोंनि फारसे एसेबो अननाय गैलालै आयै बिग्रायनाया खालि बै हिन्जावजोंबो साइड जाबाय थायो आं माने फोथायनोनो हायाखै आयै दाबो आदाया थांनानै दंमारोबा मानो फैयाखै बियो आरो मानो सिनाय हाया जाफ्लादों बियो मानो हिन्जाव गोदान मोनबाय नालाय बावबाय आरो जोंफोरखौ आयै फोजोंसाराथ' बेखौ केससो होनो होदों आयै आं दा मा खालामनो र' बिहामजो दानो नांथ' आरो केस होनो मानसिखौ दासो लोगो मोनदों दानो केस होथ'नाङा र' बिहामजो आयै आं बिग्राखौ बेफोरबायदि होननानै सानाखैमोन
गथ'नि फारसेबो एसेबो अननाय गैया होमबा? थारैनो आदाया मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे जोंफोरखौ? एसेबां लाबोनो नाजाबाय आं बेखौ न'आव। गैया फैया हिनजावजोंसो थांबाय। आइयै ओरैबायदि खालामदों बियो जोंफोरखौ लोगो मोननानै जोंफोरखौ सिनायनोनो हाया। एसेबां बोसोरनि उनाव नुदों। बेहा एसेबो बोरैबा मोनाखै होमबा गोसोखौ? बिहामजो आंबो थांफागोन एबार नोंजों। आइयै थांबालाय मा मोनगोन? जोंफोरखौ सिनाय हाया होननानैनो बुंगोन आरो बियो। फाग्ला जाबाय दे आइयै बिग्राया फाग्ला जाबाय। बै हिनजावनि थाखायनो फाग्ला जाबाय बियो। आंनिबाथ' बे हिनजावानो थगायनो होदों। खर'खौनो गुदुं मोनजोब्बायलै आं आइयै। लोगो मोना दिनै मोनबाय। हनै मोनाखै। बे आदाखौबो मा होनना बुंबावनो? दे जेबो नङा दे, आदाया फैयाबा मोजांसो। मानो होनबा आं बिबारि बाजिखौ हाबा खालामगोन। थाथों दे बियो आदाया। बै गावनि हिनजाव गदायजोंनो थाथोंसै। आंहा बिबारि बाजिखौ लानोसै। आंथ' दा मोजांबो मोनदों, एसे बोरैबाबो मोनदों देनाय। थेवब्लाबो बांसिन मोजाङानो मोनबाय आङो। मानो होनबा बिबारि बाजिखौ आं मोनसिगोन। आदायाथ' दा बै हिनजावखौ नागारखाला आं मिथिगौ। अबाव नागारबावनो बियो हिनजाव गदायखौलाय? नागारबा मालाबानो नागारना फैगौमोन। दे बाजै माथो बुंबावनो आरो। आदानिया जुदि नोंनि फारसे एसेबो अननायानो गैलाबा, जोंनि फारसे एसेबो अननायानो गैलाबा थाथोंसै दे बै हिनजावजों थाथोंसै। न'आव फैयाबाबो जेबो नङा, बियो थांनानैथ' दङ ना। मा न'आव फैयाबाबो जेबो नङा? आं रागा जोंदों माने आयै। मानो बिदि खालामनांगौ बियो? बेफोरबायदि गाज्रि गोसोनि मानसिखौ आं नायनो गोसो गैला। थाथोंसै बियो। मानो जोंफोरखौ बावलांखो बियो? फैबानोथ' जायो। हिनजावखौ नागारनानै जोंफोरखौ मा एसेबो गोसोखाङा ना मायो? आं दा मा खालामनो? आं साननानैनो मोनलालै बिहामजो। मा होनदों? 50,000 फैसा? औ आयै, नोङो अबावबाफोर दोनदों नामा? ओइ आं दोनाखै बेथो। आं नुनायावनो थाङाखै। आयै जोंफोर गैयियाव सोरबाफोर फैनायमोन नामा? बिहामजोआथ' बुंदोंमोन रावबो फैयाखै होननानै। आं मोनथियाहाय, आं रावखौबो फैनाय नुवाखै। होनबा फैसा 50,000 अबाव थांखौ दे? आं गान्दु सिङावनो दोनथारदोंमोन। हे गसाइ मा बुंबावनो? मोजाङै दोनलांनांगौ एथ' 50,000 मानि फैसा। आयै नों नुमाराखै? आं नुवाखैहाय। माथो जोंनि रुमाव नों हाबदोंमोननो आयै? औ आंलाय खानाय हनो होननासो हाबदोंमोन। आंना खानजङा गोमाना दङ। बेनिखायनो नोंनि खानजंजोंनो हनो होननानै थांदोंमोन आङो। नाथाय आङो फैसा 50,000खौथ' नुवाखै। अबाव थांमारखो होनबा फैसाया? आं गान्दु सिङावनो दोनथारदोंमोन। आयै जोंहानावथ' रावबो फैयाखैमोन। आं मोनथियाहाय, आं गावनि रुमावनो उन्दुना दङमोन। फैदोंना फैयाखै आं जेबो थालखौनो मोनाखै। फैयाखै आबै, रावबो फैयाखै। आंल'सो हारसिं दंखायो न'आव, कुकुलुकाबो गैखाया। रावबोआनो फैयाखै। आरो आइमोननि रुमावथ' रावबोआनो हाबखायाखै नोंनि अनगा। नोंसो हाबदोंमोन, नोंखौसो हाबनाय नुदोंमोन आङो। औ आं हाबदोंमोन खानाय हनो होननानै। आं खानाय हनानैनो फैखादों। आं मोनथिया, आङो मोखांखौनो नुवाखै। फैसा 50,000नि मोखांखौनो नुमाराखै आं बेथो। नोंसोरनो अबावबा दोनफ्लांना लादो खोमा, मोजाङै नागिराखै मानो? नागिरनो गोनां जायगायानो गैला आयै। आयै नों दांदोंमोन खोमा, नों आरो गोसोआवबो थायाना? आं दाङाखैहाय मा, आङो मोखांखौनो नुखायाखै। आरो मानो गोसोआव थाया जानो? जानो हागौ आङो अबेबा खोथाफोरखौ बावो। थेवब्लाबो एसेबांबो बेफोरबायदि नङाना। एसेबांबो बावद्रायादि आङो फैसाखौ दांनानै अबावबा दोनफ्लांनानै बावनो। सोरबा नङा सोरबाबाबोथ' फैथारदों बे। आंथ' नोंसोरनि फैसाखौ नुखायाखै दे, इसोर नुखायाखै। आंनि बाथौ सोरबा खावबायसो खोमा न'आव हाबनानै। आबै नों मा बेफोरबायदि बुंदोंहाय? रावबोआनो फैयाखै। आंल' दंथारो न'आव। फैबा आं नुवामोन नामा? होमबालाय फैसा 50,000 अबाव थांखो? आंथ' दांखायाखै दे रामुसिं, आं दांखायाखै। आंखौ जेबो बुंनाङा। नोंनि अनगाथ' रावबो हाबखायाखै माथो। आंनो दंथारो न'आव। आंनि बाबाय नोंनो दोनखोमादों खोमा। जेनेबा नोंबो मोजां सानना दोनखोमादों आरो। जेनेबा सोरबाफोर नुफ्लांबायबा लांगोन होननानै नों अबावबा दोननायावनो नोङो बावबाय खोमा। हाजारबाबो नोङो बुरिबायना आबै, बावो। मानो होनबा आइ आफामोननि रुमाव रावबोआनो हाबखायाखै, रावबोआनो फैखायाखै जोंहानाव दिनै। आबै मा आंखौसो बुंबाय दङ नोंसोरलाय? गावसोरा फैसाफोरखौ मोजाङै दोनना लायाखै, आंखौसो दाय हमबाय। आं एसेबांबो बावसुलि नङाहाय। थां मोजाङै नागिरै थां। आं मोनथिया दे, आंखौ हमनाङा नोंसोरो। दे आयै नोंबो नुवाखैबालाय आरो माथो बुंबावनो, इसोरासो मोनथिसिगौ आरो। दे आयै जेबो नंला दे, नोंबो नुवाखैबालाय आरो माथो। गोमानो गोनां दंखायोमोन खोमा, बेनिखायनो गोमाबाय। मोजाङै दोननांगौ मोनथिबाय? ओरैनोबा आजिखालिनि जुगनि मानसिफोरखौ रावखौबो फोथायनो हाया। आरो गान्दु सिङावनो बेफोरबायदि दोनो नामा? औहाय आंनो दोनदोंमोन। भगबानासो मोनथिसिगौ आरो। 5,000बाबो बेलेग खोथामोन, 50,000 मानि।
राशिब थारैनो आं जोबोद गिमारबाय नोंखौ मालाबा हमना लांमारगोन बिसोरो बिनि थाखायनोथ' आं नोंखौ बाहेरायाव थांजानो गिदों नों मालाबाबो ओंखारनांला आंबोसो ओंखारबावला नङाबा बिसोरो होसो होसो फैगोन नोंखौ लांबा आंहा मा जागोन दे गाल'रि नों मानो एथ' गिदों आं माबा थांगोन नामा बिसोरजों आरो आंखौ लांनो हाखाया बिसोरो नङा मा मोनमारदों बिसोरो बिग्राय बिग्राय होननानै आंखौ बुंबाय थादों आं बुंदोंना बिसोर मानसि फानग्रासो नोंखौ लांनानै फानगोन बिसोरो नुवाखै होनबा बेसेबा गोमाबाय दङ आंनिबाथ' बिसोरो सखन्द्रासो मानसि किटिप खालामग्रा आंनिबाथ' गाल'रि बिसोरो सखन्द्रा नङादां मानो नङा जानो माहा जानला मानला मानसिफोरखौनो नोङो फोथायलाबायो गावखौनो गावगायनि हिनजाव होनना बुंना लादों बियो साला आंनिबा गाल'रि बिनि हौवानि महरा आंजोंनो एखेमोन खोमा बिदिनो थायोना सोरबा सोरबि सेम टु सेम बिदि नङा एथ'बो सेम टु सेम थाया दे बेफोरबायदि जोंहा आइ आफा थानायमोनबालाय मोनसे खोथा सोंनो हागौमोन जोंहा आइ आफायाबो गोमाबायबा औ आं नोंखौ हाबानि सिगां सिनायहायामोन न' ओहो नों आंखौ सिनाय हायामोन नाथाय आं नोंखौ सिनाय हायोमोन आरो आं नोंसा आइ आफामोनखौबो सिनाय हायोमोन आं एक्सिडेन्ट जानायाव नोंसोरसो बासायदोंमोन न' आफाजों नोंजों नङाबाथ' आंखौ रावबोआनो बासायाखैमोन ओहो गाल'रि थारैनो जोंहा आइ आफाया गैमारला आरो न' नों सोरनिफ्राय खोनानाय जोंहा आइ आफाया थैबाय होननानै आं खोनादोंना नों मा आंखौ नंखाय बुंदों सानदों नामा नङा बिदि नङा नोंसा आइ आफायाथ' मालाबानो थैदोंमोन नोंल'सो हारसिंमोन न'आव नोंहा रावबोआनो गैखायामोन नोंहाबा अबाव थांनायमोन बै दिनखालि एक्सिडेन्ट जानाय खालि जों नुनायखायसो नङाबाथ' रावबो बासायाखैमोन नोंखौ औ ओमफ्राय आङो नोंसानि न'आव थानासो नोंखौबो गोसोथोबाय हाबाबो खालामबाय होनबा बिनिलाय आंलाय माबोरै हौवा जानो हाखौ दे आं नोंनिसो हौवा गाल'रि ना आंहा जेवजा फंबाय दंमोनलै आंजोंनो सेम टु सेम नुनायाव आइ आफामोना खिजानिबा उन्दैयाव सोरनोबा खांनो हरदोंमोनानो बिदि नङालै राजिब नोंनिया रावबो गैखायामोन जोंहा आफामोनानो नोंसा आफामोनखौ सिनाय हाखायोमोन ना बिसोरो सैथानसोलै नों मानो मा मा सानबाय दङ राजिब नोङो बरावबो थांना बेयावनो था मिथिगौना आरो आंबोसो ओंखारबावा बैसानि राखेबखौनो आङो हाथाय खालामनो होगोन खमसे खम 6 माससो ओंखारखाया जोंफोर बाहेराव गामिनिफ्रायनो ओंखारखाया नङाबा बिसोर नागिर फैगोन अबावबा हमना लांबा गैला नोंखौ हायालै आंखौ हाया दे थां नोङो बांद्राय टेनसन खालामनाङा मा ओंखाम संला नामा सना गियो आं बिफा मिथिगौना आंहा जिउआव रावबो गैया नोंनि अनगा रावबो गैया आफायाबो बेमारि नोंहा माबा मोनसे जाबा आंहा मा जागोन फिसाया मा जागोन आंहालाय मा जानांगौ आंखौ लांनो हायालै सना दे थां ओंखामा संहैदो संहैनि मा जाबावनो आंहाबो जेबो गोसोआवनो गैलाना नङा बिसोरो आंनिथ' हिनजाव जानो हाया मालाबाबो बियो जेब्ला आङो एक्सिडेन्ट जादोंमोन अब्लाथ' आं सेंग्रासो मोननो गाल'रियाबो बुंदों आरो बिसानि आफायाबो आरो बिसानि आलासिफोराबो बुंदों माने बिसोरबो जोंहानि आफामोनखौ सिनाय हाखायोमोननो होनबा आंथ' एक्सिडेन्ट जानायनि उनाव गाल'रिमोननि न'आव थानानै गाल'रिखौ गोसोथोबाय हाबा खालामबाय फिसाला सासे जाबाय होनबा बै बिबारि होननाय हिनजावा आंनि बोरै हिनजाव जानो हाखौ दे नंमारगौ दे बिसोरो मोजां मानसि नंमारा इसोर मा जाबावनोलै फाग्ला फाग्ला मानसि थायोलै बे बुहुमाव सोर फन हरदों एथ' हराव एथ' हराव फन हरो नामा हेलौ बिबारि नोंसो फन हरदों आंलाय सोरसो सानदोंमोन मायबाफोर जादों नामायो फोजोंसार आं उन्दुलांनो हायाखै आंखौ बिग्राया मानो बेफोरबायदि खालाममारदों मा जाहोनाव सरि फोजोंसार आं नोंखौ एथ' हर गेजेराव फन हरनायनि थाखाय हरफ्लांबाय आङो मा खालामगोन मा खालामा मोननानै दे जेबो नङा दे बिबारि माथो खालामबावनो आरो बे बिग्राया मोजाङानो नंखाया नों बेखौ आगोलावनो मोजांखौनो मोननाङामोन आं बुंखायोमोन माथो बियो मोजां नङा होननानै बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय फोजोंसार नों जुदि आंखौ बेफोरबायदि खालामामोनबा आङो बिग्रायखौ मोजांखौनो मोनामोन नोंबो आंखौ धोखा होदों मोनसे समाव नोंबो आंखौ बेसेबा दुखु होदोंमोन बोसोरसे गाहाम आंनो फन हराखैमोन गोमाना थादोंमोन नोंसोरो गासैबो एखे गोजा माने बिदि आं बेसे सहायबावनो थेवब्लाबो आं नोंखौ धोखा होआखैमोन आं रावखौबो लायाखैमोन मिथिगौ ना नंगौ आंहा गोरोन्थि जादोंमोन बोसोरसे फन हरिया आं बै समाव खेलानि धान्दा मारिनानै
थेवब्लाबो आं नोंखौ नागारनानै गुबुन लायाखैमोनथ' बिबारि आंहानो खाफाल गाज्रिलै फैजोंसोर रागा जोंनायखाय आंबो थांखांनाय बाथ्राफोरखौनो बुरखांफ्लांबाय आंखौ गाज्रि मोननाङा बिबारि नों बेफोरबायदि थाबाय थाबा नोंनि देहाया गाज्रि जालांगोन मिथिगौ ना हरनि 2था जाबाय नों दासिमबो उन्दुलाङाखै बोरै उन्दुलांनो हानो आङो बिग्रायखौनो गोसोखांबाय दङ आङो फैजोंसोर बोरै उन्दुलांनो हानो आङो आंखौ नागारनानै गुबुन हिन्जाव हाबा खालामना लाबावदों बियो माबायसि आंखौ गोसोखाङा फिसाजोखौबो गोसोखाङा नामा बियो बिबारि नों आंखौ एथ' हराव फन हरदों नानियालाय अनसुलिया बेबायजों दङ बियो बेबायजों उन्दुफादों दे नोंबो बांद्राय गाबबाय थानाङा फिसाजो सासे दङ बिनि थाखायथ' नोङो स्ट्रं जा बिबारि बेग्रायाथ' गैखाला खाम गैला बेथ' धकिबासखा थेवब्लाबो बोरै आं सानालासिनो थानो हानो दे फोजोंसा नोंनो बुंलाय औ आंबो मिथिगौ बिबारि सानालासिनोथ' थानो हाया थेवब्लाबो नों एसे स्ट्रं जा फिसा सासे दङ बिबारि नोंहा बिग्रायाथ' बिग्राय मोजाङै संसार जालांगोन सानदोंना बियो मोजाङै संसार मोनजायाथ' बिसोरबो नायबाय थानाय गुबुनखौ दुखु होनानै खुसियाव थानो हायाथ' बिसोरो आरो बिनि हिनजावाबो फाब नांगोन बिहा एम्फौ नांगोन आंखौ दुखु होनानै बियो बोरै मोजाङै थानो हागौ इसेथ' बोरैबा मोननांगौ इसेबाबो आंनि फारसे इसेबो अननाय गैला होमबा गैलालै बिबारि अननाय थाबाथ' मालाबानो फैगौमोन नोंजों आरो नुवाखै सिनाय हायैसो जाफ्लायो माथो बुंबावनो बिबारि दे नोंबो बांद्राय सानबाय थानाङा दे फोजोंसार हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ हर गेजेरावनो डिस्टार्ब हरबाय फन हरनानै मालाबा नों बेसे मोजाङै उन्दुदोंमोन आं नोंखौ फोजानानै डिस्टार्ब होबाय माथो खालामबावनो फोजोंसार आं सहायनोनो हायाखै अबावलाय सहायना थानो हानो बिबारि गावनि हौवाखौ गुबुन हिनजावजों नुबा नों बोरै सहायना थानो हानो थेवब्लाबो उफाय गैया थानांसिगोन आरो स्ट्रं जानानै थानांसिगोन मानो होनबा नोंहा फिसा सासे दङना दे बिबारि हरबो जाबाय उन्दुदो नोङो दे होमबालाय थेवब्लाबो हागौबा आंखौ निमाहा हो नोंखौसो डिस्टार्ब होनाय जाबाय नोंखौसो बेसेबा डिस्टार्ब होबाय थायो आङो दे जेबो डिस्टार्ब नङा दे होमबालाय उन्दु